उनथिं नायनो आयै वाव मडेल दंलाय आय लोगोफोरा मोसानो नागिरदों दे बहा थांगोन न'आव आयै आं फिसा हिनजाव मोना नागिर बेटारि थांसै बिमायंजों जोंहा थास'जों नाजों जानोसै मा थास'नो फिसा थास' नामा जाखो थास'थार ना गेन्द्रा फिसा थास'आलाय फिसाथार ना लामाखौ दोनो खर' मोखां गोनांखौ मोखां गोनांथ' नेपालि थास' नेपालि थारुनजों नैबे नाजों ओइ नाया दंबावो र' बेल' नङा जोंहा दाख्लै ना मोननाया दंबावखायो मेरला ना थास' नैबेखौ बाथोन देनोसै नै सामब्रामजों ओमफ्राय नैबे जाहैबाय ना बालाबाथिया एवनाय आयौ फोथा गाबोन नायै जाबायना गेब्लेजोब्बाय जाना ना एवनाया गेसाव दोननायमोन ना दाख्लैनिनोमोन सामब्राम बानलु हाइजें बा गदे एवनानै लाग्रोबाय नै नाखौ एवदों नाबो जाबाय बाय थारुन नै जोंना बानलु बाथोना नै बरिया देनोसै थे नो नों जाग्राल' जाथारदो दे नालेब होद नोंखौ नुवाखै itu kok bida kok matu kok? Kalau itu kok kok? Nơi na sana itu na. Kalau ni kok? Ada bisa. Mai lo ini kalau bida na kok itu kok kok itu sana di sini. Lung lan sana. Musana kiti na mana ni? Ay lo kapra musana gitu deh. Masuk jadi lagi ya, Mas ya? Hai guys, di umur kena ban kuda. Jadi mampu semua tadi harus bisa. Oh, bau. Kalau karpe, aku kudu na sana hanu sai. Mana kok? Na sana dia kudu gong ba. Baru aku di sini. Sana sih kudu sana na apa sih kudu. Baca. Boria kekatau. Nah ओमफ्राय जानोसै आरोना नैबे ना बाथोन नैबे ना भाजा नैबे थारुनजों नाजों ओमफ्राय फान्थाव बाथोन जोङो उन्दुखांबायबो आरो माइआ ओमफ्राय गासिबो जाखांजोब्बाय जोंल'सै दा नै दांनो मोजांथार बिबारा जि दंखायो नैबाव बिबार बागान जोबनाय वाव मैगं लायनो फैदों जोंहा दैमा गुरियाव ओइ मा बोरमाया सौगोन बे आंहा बेयाव बिबारखौ फटक लाबोनानै लेट जालायबाय है बेबे फिसौ थाबायलांगासिनो बिस्रा ओमफ्राय दैमागुरियाव फैदों लोगोफोर मैगं थास' थेन्था मायबा मा मोनो खानोसै मा नानि मानो गाबदों मेला दं नामा बहाबा बिहा बोरमा नुबा दैग्रोमथार मा आरो फै tuh, nah dia nak ni, icin tu, icin tu. Mau tu, ni neo tu. Icin wali, tu, tapi tu. Tu, kamu tapi dengan mana tu? Mami, pai lagi bau ni. Singra थांनाय लामा नै बेयो सिंग्रा बानायगासिनो आरोना जाजोबाखै मा नालाय सुनु मा नाहर बहा बेरायफैदों ए मै नाया खायला खादों खायला
फोथावथार आरोना नै ओरैजाय थिं खायलाबाय नै खायला बिलाइ माबा नुदों आरोना नै बाहाय खायला नंगौना नङाथाय नायदों नङा मेंबाय गोलोमफुबाय थाबायनाया मेंबाय नोङो नंमाराबा बिबार गुफुर मा बेलेग माया मेंबाय जोंहा थाबायबोनानै दसे मैगं फानफैनानै खायला खामदों मोनबाय एवगासे खायलाया सजना बिलाइ लाबाय खायला लाबाय थाइगिर लाबाय थाइगिर मोनलायबावदोंसो आखाइ जानाङा सुनु आखाइ जानाङा इसुं खुदै जाजोब्बाय थाङा आं बावनो थानोसै दिनै बै न'आव उन्दुलांगोन आं दिनै ओइ न'आव थांलांसै न'आव नै जोंहा नैबे जिरायदों न'आव थांलेंगासिनो गथ'आबो अबाव थांद' अबाव थांगोन न'आव आयै आं फिसा हिन्जाव मोनाखै न'आव लिंबाय आं फिसाया थु खिथुआव सालायदों हाग्रा नाङो खिथुआव सालायदों ओइ जोंना भिउआ ओइ ओरैसो जाम्बि जोंहा न'आ थु थांदों ओइ मा गोलैगोन लासै थाबाय अखानायैनि भिडिअ जालायबाय ओमफ्राय नै दायो आं न' सिबखांबाय माखांबाय दुगैखांबायबो आरोना एसे खानाय खाननानै लादों लोगोफोरा ओमफ्राय मैया जोङो सरजना लाबोदों आरोना दायो आइया संगासिनो लोगोफोर दायो नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय बोराया आलु भाजा एवदों आइया सरजना गोबाब संदों आरोना दायो नायलांबाय थादो भाजा मोनगुलायलांबायसो नै आलु भाजा ओमफ्राय नैबे सिंसाबखौ सायनानै सुखांबाय एवसे भाजा मा जाखाबाय खोबनानै दोनसै रबनायनि हाय होन आथाम जादों दे जादों माबा मोजां आलु भाजाजों ओंखाम जादों बिथिंहाय गेन्द्रानि एवदों आरोना आलु भाजाखौ सिंसाब भाजा सोर जानो गोथाव मोनो खोन्थाहरदो मैया बेलासि सजना लायनायजों दाख्लैनि नाजों संबाय नै गोदौगासिनो बहल आयौ बहल बेहा गोजा गर गोदौथारदोंलै ओइ नोङो दा दख'ना आरि गानदोंना मा नाम्बार ब्लाउसआ मोजांथार नै गोमो आंनिया गुफुर नै खेंनांगोन एसे खेंनांगोनलै दे बेखौबो बोखारना खेनसे बोरै उनथिं नायनो आयै वाव मडेल दंलै आयु ब्ला ब्लाथारना हानाया नै बेहा गुफुरा आंनि आरोना आइयानो लाबोदों मैया गोमोआ गावनि ओमफ्राय गुफुरा आंनि आरोना बहलजों ना गोरानजोंआबो मोनबाय आरोना ओमफ्राय आइमोना गामियावसो थांगोन आइजों बाबाजों गामियाव माने हाजिरा दं नालाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रिखौ संनानै लांखाजोबगोन आरोना बिसोरो दायो थांसिगोन आरोना मोनखांजोबबाय लाना थांसिगोन बिसोरो गामियाव जा मामि जांजोंल'सै आरोना न'आव रावबो गैला आइजों बाबाजों ओमफ्राय गामियाव खामला दं नालाय बेयाव थांबाय आरोना न'आवनो संखा लांखादों ओमफ्राय संनायखौ लानानै थांबाय आरोना खामला दं नालाय ओमफ्राय जा मामि जांजोंल'सै आरोना ओमफ्राय ओंखाम ओंख्रियाथ' संखाजोबनाय नालाय ओंखामल' जाननानै होबाय आङो दायो ओइ नै ओमफ्राय गथ'फोरा माबायदि खालामना होयो खामानि फेरना होखायोलै नै ओमफ्राय जोंहा आब'नि पार्सेल सफैदोंमोन आरोना टेबोल नो बेयो टेबोल जा गिलिरखा आब' दंफैयोना जोंनि बरमायावनो सासे बेनि आरोना इयो दानि लायबाय आब'आ क्लासाव दंहैयो होननानै दा गोलैसिनलाबायगोन आब'आ क्लासाव दंहैयोना ओमफ्राय बेखायनो आं लाखिबाय आरोना नों दांनाङा मारैबा गोलैसिनगोन ओंखाम नायनो जोंहा ओंखाम संनायखौ नायनो सानैजों फै ओंखाम संनाय नायनो फै सानैजों फै मा फै उन्दुआबाबो दानो उन्दुआ इयो ओंख्रिया दहायनो दंखाजोबखायो जोंहा सजना गोबाबा सिंसाब भाजायाबो दंखायो जानोसै दा बेखौनो जा ओंखामल' संबाय आङो नै ओंख्रिया दंखाजोबो नालाय ने मामि अबाय थांनो
अबे मा होनो लाइजाम मारै होनो ओमफ्राय गाना देलाय खनलाय तोद लाइजामखौसो सोनायनि जालायलायदोंसो बेलाय फाय मा फाय ओरै गोलैयो ओमफ्राय बे जिखौ मानो खुलिनानै दोननायखौ नोङो हा भगबान नो बे जिया बनानै दोनफिन मारै बयो बनानै दोन ओइ खायदों लादोलै ओरैजाय हो बिथिं लाबा आं दहाय बिदिसो लानानै फैदों मोननै थिखोनांगोनसो आइदै जि गिलिर जाबाय नै थफ्लाया आब'ना नै ओमफ्राय बेयासो थांफानो दावराव बिमायंजों थाङा फै सेन्देलबो गैया फैथाबो गैयानो रनो नै थैखागोन बेटारि थांसै ने बिमायंजों ओइनो थांगोन खोमालै र' फै ओइलाय बे फैदों आब' थांदो दे औ थांदो थांबाय आयंआ बाय बाय होन आयंखौ बाय बाय आयं होन बाय बाय दे लामाया खिथिनो हो लामाया थांब्रैगोन आब' थ' थांसै थ'